Hello लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। दिनै आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों। दिनैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोननो दामनानै दिन्थिनो सानदों जोंनि बर' हारिनि फार्स्ट फिल्म आलाय आरन। बे फिल्मनि मेथाइखौ आं दामनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों आरो बबे स्केलाव दामगोन आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बबेनिफ्राय सुरु जायो दामनाया बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। सोरबाफोर सोलोंनो गोसो जादोंब्ला सोलोंनो हागोन। बेनिखायनो आं दामनानै दिन्थिनो सानदों। नोंथांमोना सोलोंनो गोसोब्ला सोलोंदो। नोंथांमोननिसिम बे बुंनाय आरो गोबांफ्रानो सोंहरनाय दङ भिडिअ खालामनो थाखाय फोरोंनायनि बेनिखायनो आं बे भिडिअ खालामनाय जादों। नोंथांमोना सोलोंदो। फैलाव बिखायाव बे मेथाइखौ आं दामो, नोंथांमोना सोलोंदो। आं बे मेथाइखौ दामगोन जी स्केल। बे जाबाय जी स्केल। बे मेथाइआ डी फार्स्टआव मिउजिक सुरु जागोन डी निफ्राय। लासै स्ल'यै दामगोन आं, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बे फार्स्ट स्टार्टिंनि मिउजिक बियो। बेनि उनाव गिटारफ्रा फैगोन। बेनि उनाव मेथाइ सुरु जायो। बिनि उनाव गेजेरावहाय मिउजिक फैयो। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बे जी स्केल बियो, जी स्केल बुङो बेखौहाय। बेयाव गोसोम मोनसेल' नांगौ लेफ्टआव। अब्ला आं दानो रिदमजों लोगोसे दामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो।
नोंथांमोना नायनानै मिथिबाय जानो हागौ आरो आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों आरो बिदिनो गोबां जोंनि बर' हारिनि मेथाइफोर दङ बबे मेथाइखौ नोंथांमोना दामनो थाखाय गोब्राब मोनदों बेखौहाय सोंबा नोंथांमोना बिदिनो दामनानै भिडिअ बानायनानै दिन्थिगोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनो अब्ला सोरबाफोर आंनि बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो नायग्रा साफ्रोमबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै नोंथांनि सिगाङाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै